Hello guys, anh kita moनसे video नोंथांमोन खबर हरगोबाय स' नै दिनै जोङो बेरायनो थांनाय गिरदों स' नोंसोर नायलांबाय थादो जों गुवाहाटीनिफ्राय जों महा थांगोन आं दायो खिथानोसै दा जोङो राजगर र'डआव दङ जों दा नै थाव सोबाय थादों गाइस नै थाव सोदों स' नोंसोर नायलांबाय थादो आरोना गाइस गोजानसोखो Off my line of sight once more. I'll learn, it'll all be fine this time. And I'll learn, cause you always seem so kind. And I'll learn, it'll all be fine this time. And I'll learn. So guys, जोङो फाइनालि जों माबा सफैबाय मा होनगोन बेखौ जालुकबारि अभार ब्रिज सफैबाय ओमफ्राय जालुकबारिनिफ्राय नैबिथिं थांनांगोन नै गाहायथिं आरोना गाइस आं खिथिबाय थागोन नै जालुकबारि गाहायथिं फैबाय जोङो ओमफ्राय दा जोङो सानै लोगोखौ नेबाय थादों बिसोर थाबबाय माने जों नेबाय थादों आरोना गाइस ओमफ्राय नै बेयाव लोगो दा नुदोंबाय थायो नेबाय थादों नोंसोर नायलांबाय थादों फाइनालि जोङो चान्दुबि मोनहां जाबाय आरो 5 किल'मिटारसोबाव स' लामाया बहुत हाद्रिमोन आरोना बहुत थुलामोन स' नोंसोर नुखादों नै ओरैबायसा बाइकखा ओमफ्राय माबायदिबाय पुरा जरा गोनजा स्कुटि नालाय बिसोरनिया स' बेनिखायनो स्पिड सालायनो हायाखै आरोना आंनि स्कुटिखौ सालायदो जों सानदों बाइकदोंमोन बाहाय स्पिडाव फैबाय आरोना जों गाइस स' नायलांबाय थादो भिडिअखौ इन्टारेस्टेड बा ना मा होनो गाइस Hai guys, di pura bersama-sama itu para lanci enjoy Naik guys, pura baik nih, obostakah naik. Parking nih, parking guys nih naik. Oke, baik nih. Guys, finally जोङो सान्दुबि सफैबाय ओमफ्राय बेयाव फेस्टिभेल जादों आरोना फेस्टिभेल जादों ओमफ्राय जोङो फेस्टिभेल पइन्टआव डाइरेक्ट सफैखाबाय ओमफ्राय लोगो सानैया आन्दायबाय आरोना नेट मोना नोंसोर फैयोब्ला जमा फैखा आरोना गाइस फैयोब्ला नोंसोर जमा फैखा स' जोङो नेट मोनानि जिअ'बो मोना एयारटेलबो मोना पुरा खाथिया बेनिफ्राय दा जोंनि बाइकखौ दोनबाय बेयाव नोंसोर नुखादों माबायदि बाइक जादों ओरैबायसा बाइकखा ओमफ्राय आंहा लोगोफोरा माने बै मोनसेथि दङ आरोना बिथिंबो दङ बेलेग लामा दंमोन आरोना बिथिं स' बिसोर बिथिं थांबाय जानो हागौ ओमफ्राय जों सानदों बिथिं सफैबाय आरोना ओमफ्राय दा लोगोफोरजों जों लोगो मोनलायाखै दायो लोगो मोनबा मोनबाय गाइस स' नोंसोर नायलांबाय थादों आं देखायनोसै बिलन दोङो ini bilon dan ini tim yang kontak kumpulan darna guys nih pura market subzi ini komla foto naik
फाइनालि जों मेन गेट मोनहां अ नै नुहुरहांबाय गाइस नै गाइस नै फाइनालि जोङो मेन गेट मोनबाय नै बहुत मानसिफोरा फट' खेबजादों नै नायनो हागोन मालि दिलैयाव फट' एसामिस राना Chandubi अ Chandubi Deba. Dera Chandubi Dera नै गाइस नै मेन गेट नै मेन गेट बहुत मानसि लोगोफोर जोङो नै बाथि सफायबाय जोङो मा होनगोन बेखौ बोटिं साइड सफायबाय नै नायनो हागोन नोंसोरो बहुत समायना आरोना गाइस जायगाया बहुत समायना बहुत मानसि जोङो नै जों गाखोथ'ला नै बेनिफ्राय पुरा नैयालागिखा पुरा गोलाव आरोना बहुत मानसि दोङो ओंखायनो जों गाखोथ'ला उनाव मालाबा माने मानसि खमाव जोङो दा माबा फेस्टिभेल आरो सिजन टाइम ना बहुत मानसि बेखायनो जोङो एसां माबा जायासै आरोना माने गोसोबायदि मोजां हान्थि थानो हानाय नङा बोटिं खालामनो हानाय नङा स' बेखायनो जोङो दिनै गाखोथ'ला जों मालाबा उनाव गाखोनोसै आरोना गाइस जों लोगोफोरजोंबो लोगो मोनलायासै दा उनाव लोगो मोनबाय स' नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौ आरो आं देखायबावनोसै मा दं मा गैया गाइस जोङो नै साइडथिं फैलायबाय नै माने बोटिं खालामग्रा जायगाथिं फैबाय जोङो बहुत मानसि आरोना गाइस नै टिकेट दानग्राया ओरैबायसा भिरखा जोङो बेयाव थांनानै गोजौआव थांसै आरोना गाइस गोजौआव गोजौआव बेनिफ्राय नायगिरनोसैब्रा बिसोरखौ पुरा मानसि नै पुरा भिर गाइस बहुत आंनिया लोगोआ बहुत मिनिबाय थादों आरोना बहुत लाजिदों जानो हागौ बियो लाजियाखै बहुत फट' खेबदों नै बेयाव बहुत भिर आरोना गाइस नियाव माने नि गंथाम गंब्रैखौ माने सलायथ'वाखै आरोना थ' बेयाव जोङो बहुत फट' खेबबाय जोङो माने बहुत फट' खेबदों नै गाइस पुरा थांसै आरो थिं बाहाय खिलांबावगोन बेनो गाइस नै बे बटिंफोरा नैफोरनो बायनो आइनि थिबदों नै बहुत मानसि नै बहुत मानसि लाइन नै जों सानदों सेल्फि लाखिनांगौ जोंनि बाइकआ अ दे निलाय जोंनिया खालि जाना दं माथो नियाव औ नांगोन गाइस नै तामाम बाइक पुरा भर्ति जास्राबाय नै तामाम फुल जों फाइनाल जों बेरायखांबाय बहुत मानसिमोन आरोना आंबो जानदोंसोनो देखायनो हायासै आं मालाबा जोङो फैनानै नाय मालाबा फैनानै जोङो अफ सिजनाव फैनानै जों मोजां खिथिगोन आं रिभिउ मोजां खालामनो होगोन स' दिनै आं हागवासै आरोना गाइस माने नै जायगाया बिराद मोजां आरोना बहुत मानसियानो फैनानै नियाव माने बिदिनो भिडिअ हारि लाफायो फट' हारि खेबफायो बहुत मोजां निबो बेखौ मोनखायो सानदुबि फैबा ओमफ्राय जों थांसै आरोना गाइस ओमफ्राय लोगोफोरा सिगाङाव दोङोनो दानियावसो नेट मोनो आरोना गाइस स' बेखायनो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार एन्ड साबसक्राइब खालामनानै होदो आरोना गाइस स' बेखिनियानो दिनै भिडिअआ टाटा बाय बाय